Halo logoफोर जों दायो आरो दिनै सेकेन्ड डे गिदिं थानो ओंखारदों नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जों दिनै आरो मा गिदिंगोन दिनै बेलेग दिनै थांलायनोसै आरो रेडि जाखाबाय ससमा गानखाबाय सला गानखाबाय आदा मोना बाहेरायाव नायगासिनो दङ स' थांसै ओइ नै बाजै मोना पुरा रेडि बहा थांगोन दिनै Oke. Logoफोर जोङो दायो थांलायनोसै दिल्ली गिदिंनो follow in yes नोंथांमोना गासैबो follow खालामदो ओमफ्राय जों नै ओंखारबाय बाहेरायाव ओंखारबाय ओमफ्राय बिराद सान्दुं दायो ओंखायनो दं दिल्लीयाव मानि थाखाय गरम बिफां लाइफां गैया बिराद गरम गारि लाबाय ओमफ्राय मेट्र' थांगोन मेट्र'आव बिराद दिगदार दै बेयाव जों गाखोबायनो Kumaila, माबायदि एकदम मोजां जों दायो मेट्र' स्टेसनसिम सफैबाय ओमफ्राय नोंथांमोना मिथिखायो न'खर metro gakoy na? Oh, metro. First time? First time sa metro gakoy. Ang second time. Mas second time ang first time na ba? 5 times. 5 times. Jangan metro station na karba. Amsterdam. Amsterdam sa bebe jangan. Metro station Amsterdam ni. Present bio. Karena nay first time gakoy na lai se bariba nervousness feel jademon आरो उनाव दायो हामफिननाय ओमफ्राय जों मोनसे दा ओमफ्राय बहा थांगोन जों दा Amsterdam टेम्पल थांगोन जों Amsterdam मेट्रो स्टेशन ओंखारबाय नै बाहेरायाव दङ दा जोङो आधा माने हाफ किल'मिटार दंबावोनो जों दा रिक्साजों थांनाय जायोना ना पैदल थांनाय जायो दा नायनोसै दा फट' सेसन दसे खमाय ओंखारबाय ना मानसिफोरा फट' सेसन फट' लागासिनो दे बाखि साबस्क्राइब खालाम बेनि देबिगेटनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम Hi guys, bodong juga. Berangkat dayo. Riksya ini kasih undi dulu. Ada bisa mana oंखारबाय. जों रिक्सानिफ्राय ओंखारबाय ओंखारनानै जों दायो मन्दिराव थांसिगोन बहुत गरम ना बेयाव ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था मोनसे मन्दिर सिङाव मबाइल लांनो होआनो ससे नोंथांमोनखौ दिन्थिनो हानाय नंलिया आङो दा नांदों स' जों मबाइलखौ नेलास लांगोन बेनिफ्राय जों बैनिफ्राय मबाइलखौ जों दोनलांगोन स' लोगोफोरनि लोगोफोर जोंनि अबस्थाफोरखौ नायनि अबस्थाफोरा बहुत हामा जाना दङ ओमफ्राय जोङो 3टा बाजायाव हाबदोंमोन दा टाइमा 6:30 जासिगोन आरो 6:30 जासिगोन बेसेबां गोबाव जों सिङाव गिदिंबा मबाइला बेयाव लाखिदोंमोन मबाइलाव मबाइलखौ जों लाखिदोंमोन दायो जोङो मबाइलखौ लाबाय दासो ओमफ्राय जों दायो मेट्र' फैनोसै ना
New Delhi. Oh, लोगोफोरजों दायो जायगायाव सफैबाय मेट्र' स्टेशननि सिङाव दङ सिङाव सफैदों ओमफ्राय जों दायो बाहेराव सफैबाय खोमसि जाबाय जों साथामा गावस्राबाय आदामोना न'आव थांबाय खानैसो गिदिंदो ओमफ्राय दा राजिब सकआव दोङो राजिब सकआव दोङो। दा जोङो जास्ट माने डिजाइन श'रुम दोङो जास्ट नायबाय थादों जों गिदिंनायखौ नायबाय थाबानो जाबाय अके फाइनली जों रुमाव सफैबाय बहुत मेंबाय दिनै आरो हालिया मा बुंमोननो मेंबायने फंबायजों नों सोंनाया एखे दङ ना ओरै ओइ आर'नाइयाबो एखे जोबोद बेरायबाय दिनै बेरायनायजों लोगोसे गोजोनथि जोंनि लाबाय जोबोद मोजां नांबाय दिनै फैनानै दायो मेंनायजों माने गावनि हटेलाव फैफिनबाय रेस्ट एसे लादों स' थेंक इउ सो माच गाइस थेंक इउ रे